सिनायनो सोलोंदो। गोसोआ सिगांनिख्रुइ गोरासिन जादों। बोथोरा दा सिगांनि बायदि दोरोङारि मानसि फिसा जोनोम होनायजों जालिया। जुनाद जोनोम होनो सोलोंदो आयै जुनाद। माफा माफा गोदोर गोरा थिउरिया जुनाद। दानब्लाबो सुब्लाबो बौरोङै दा जांगिला जोहोलाव। नांगौ होनब्लानो गोदना अरफ्लंनानै थैलोंनो हानाय, गोनांथि जाब्लानो होगदावनो सोलोंनो हानाय माफा माफा मोसा मोसा जोनोम होनो सोलोंदो। बिदिजों बेसेबां सोलिबावनो आयै? नों एसे खास्रि खुस्रि जानो सोलोंदो। हान्थु फरायनानै माबोरै थांनानै थानो? गुबुननि आन्दो आन्दो थाखुमा थाखुमा नुवाखैनो आयै। सानफा एफा जोंनि सुफ्रा बोलो गोरानिफ्राय गोरासिन जालांगासिनो दङ। बिसोरनि गान आखाया समजों लोगोसे माबोरै गावनायनिफ्राय गावलांगासिनो दङ। जेरावबो जेन मन'ग्लाबनायनि गोथां गैसारि, जेरैबो जेन फोथैनायनि बेवारि सुजुनाय। नों एसे गोख्रै जानो सोलों। नों एसे गोख्रै सांग्रां जानो नाजादो आयै। मुगानि सोलायनाय बारखौ मिथिनो सोलोंदो। सम थानायावनो गोसोखौ सोलायखानो रोङाब्ला थासारिजों जुजि जुजि थांनानै थानो नाजानायखौ गारनानै गोहो गोलोमदां बेबादि टिक' जानानै थाबाय थायोब्ला जोंनि बयबो जोबस्रांनायनिफ्राय बारग'नो हानाय नङा। नुनायाव सिखोन साखोन मानसि बायदिब्लाबो दानि मानसिखौ मानसि होननानै दा सानखासै आयै। बयनावबो लान्जाय गावखाबाय, गंबो होखाबाय। दा नांसिगौल' आंनो नोंनिफ्राय सोलायनायनि मोनसे राहा।